एसे बडि एक्सारसाइज खालामग्रा होमब्लासो मोदोमा ताग्रा जागोन ब्रा ताग्रा बडिया आंनिया ताग्रा खाब्रा आं दिनै सिलगायाव फैदों आरोना बारा गोजान जाबाय खाथियानो जायो मा खालामफैदोंमोन आं बावगारबायलै गोसोआव गैला रिल्स बानायनो फैदों गाइस माने दिनैनि रिल्स आरोना ओमफ्राय नर्मेल टाइम जागोन आरो दा बारा माबा जानाय नङा आरोना बारा हिट जाया माने बाय ओरैनो नर्मेल टाइमनि जागोन आरो गाइस गासैबो सापर्ट खालाम नाय इन्सटाग्रामाव थां आङो आंनि नामा जाबाय फुटबल बर' अफिसियेल थ' गाइस नायलांबाय था जोंनि One. So guys, mari जादों nih guys, naik dengan saya, guys naik, ini, लाना फैनानै खिथिफैनाय जानांगोन मोजां नुवाबो जानो हागौ खिन्थु रिल्सआ बेनो मोनसे बानायखांबाय मिथाइ जायो आं मिथाइ जानो मोजां मोनो आङो मिथाइनि गान बेयो मोनसे जल्दी बने ब्रा मोनसे जाग्रा नायबाय मारै जायो गोथाव जायोना गोफा जायो एसे सोग्रोना नायदो नङा होमबा नों नायदोब्रा नोंनो साखिना नायदो आं लेंबायसो दों नुवाखै टाइम गैयाना आं दा जानो दासान्दि मा खालामबाय थादो मा खालामबाय थादो मा खबर आं बहुत दिन उनाव माने फैगोन नंबाय थादो फैनायानो जायाना आरो नोंसोरबो टाइम गैयाना लिउरुआ फैया नोंसोरो खेला गेलेयो फिल्डआव खारथिङो टाइमा ओरैनो खारो आंनिया बेफोरबायदि नंगौ नङा फिल्डफोराव खारथिं फिसा जालांबाय आयौ नंगौ एसे बडि एक्सारसाइज खालामग्रा होमब्लासो मोदोमा ताग्रा जागोन ब्रा ताग्रा बडिया आंनिया ताग्रा खाब्रा ताग्रा जागोन ब्रा एसे ताग्रा जानानै दोनखायो आंनिया बडिया थ' गाइस बिथाङा माने बहुत मेहनत खालामो दा बिथाङा बर्तमान नै मोनाबिलि सारिता बाजि हयथ' 3टा बाजियाव लागै बिथाङा खारो माने 3टा बाजिनिफ्राय स्टार्ट खालामो आरो खारनायखौ खैथायाव लागै खारो नोङो खैथायाव लागै खारो ओरैनो 4टानिफ्राय 5टायाव लागै होमबा आंबो फाइनसै नामा गाबोननिफ्राय ओइ थाइसे गोलैबाय 4टानिफ्राय 5टासिम बा मोजाङानो दे होमबा बरिया गुड आइडिया बेसेबांनिफ्राय खारो होनदोंमोन 4टानिफ्राय 5टायाव लागै मोजाङानो मेहनत खालाम खार इयुनाव नोंनि मोजांबानो आंनिनो मोजां नङा होमबा माने नोंसोरनि मोजांबानो आंनिबो मोजां बिदि आरोना थ' गाइस जों दा थाइजौ जाबाय थादो नङा जानि दसे थानानै आरो सारा देलाय मा खारै जानोसै आरोना आंथ' माबाथारबायलै लुगैथारबाय आं जानो लुगैबायलै दौनांगौ र' थाइसे लेमदो जाना नायबाय खनसे मारै गोखै ना गोखा जि गोरा नुवाखै थाइजौआनो आदसा फंबाय दा बर्थमान गार्लफ्रेन्ड थारबाय लादों लायाखै नोंलाय लायाखै जेबो लायाखै नामाब्रा लायाखै बहानि मानो औ लायाखैनोखा लायाखै आदसा समावफोरानो एसे हेडफन लायै खोनालाय जाबायलै मा बुंबावनो आरोना मानो लायाखै ओरैनो लायाखै आरो गोसो गैया बेफोरखौ मोजां नाङा आदसा मोजाङानो दे दा गावनि लाइफखौ माने जेसेबां हायो माने एसे माबा खालामनो नाजाग्रो बेनिफ्राय जिएफ ना बिएफ होनना बुङो बेफोरखौ उनाव लाबाय थानो हागोन बेफोरथ' उननि बाथ्रानोखा भगबाना जुदि दोङोबा भगबाना जरा खालामना हरखायो इसोरा मोनसे नङा मोनसे हरखायो आरो खायफाना थाया देलाय बेखौ आं मिथिला खायफाना थाखायो
खिन्थु दा जे नों बुंबाय गार्लफ्रेन्ड गैया होननानै मोजाङानो खिन्थु गावनि केरियारनि थाखाय नोङो मोजां लाखिबाय था माने गाव मोजां माबा खालामबाय था आरो जाहाथे नोंनि इयुनाव भबिष्यतनि थाखाय नों मोजां गावनि इनकामखौ दिहुनना लानो हायो बिनि उनावसो नोङो जिएफ लायोना बिएफ लायो नों लाबाय थानो हागोन ना राइट दा बिथाङा आंनि लोगो माने बहुत दोङो जोङो क्लास 6 निफ्राय जोङो दिनैसिम माबायाव लागै बिएआव लागै फरायबाय थादों बिजोंनो जों माने आं कलेजाव थांथ'वाखैमोन दिनै जा इसिनि गामियाव आं फैदो माने बेखौ लोगो मोनदो आं कन्टेक्टआबो मबाइल नाम्बाराथ' दंखायोमोन खिन्थु आं फन खालामनाय जायाखैमोन आरोना ओमफ्राय दिनै मियानो गोसोखांदोंमोन आं बेखौ थांगोन होननानै गामियाव बिसिनि ओमफ्राय फैगोन होनना सानदोंमोन आरो बिसिनि गामियाव ओमफ्राय कन्टेक्ट खालामबाय आं मियायो कन्टेक्ट खालामनानैसो मिया कन्टेक्ट खालामनानै ओमफ्राय मिया सम जादियासै ओमफ्राय दिनै आखौ फुङाव कन्टेक्ट खालामनानै नै दां फैबाय आरोना बहुत पुराना दस माने बियो बिथां सानसुमा सरगियारि स फेसबुक माबा सरि इन्स्टाग्रामाव मा नाम दङमोन नोंनिया सानसुमा खुंगुर सरगियारि बिथांखौ थांनानै फल' खालामनो थां आरो नायथां आरो मोजां सिनायथि लायथां बिथांदो बेफोरखौ जानानै टाइम पास खालामाबा मा खालामनो नंगौ नङा नंगौथ' र' औ मारै नायलांदा इलि सोर मोनबाय सोरबा मोजां सिख्लायालाय दे बापरे बाप बे मोजां सन सिख्लाफ्रा अरे कहना क्या चाहते हो बाप रे बाप बे मोजां सन सिख्लाफ्रा मोनफैबाय आसोल दे नै बिथाङा दखानाव थांदोंमोन दासो सफैबाय जाजोबगोन नों हारसिं इखिनिखौ जाया होइलाय आसोल दोङो आसोल जाबाय हालियालै जानो मोननैसो जाबावनोसै थेवबो है মই ইমান খাব নোৱাৰো আৰু ই খাব দে তুমি খাব মই খাম না 2 পিস মান 2 পিস নহয় তুমি কে করব কি জানি সুখন জ্বালা দেখুন বহুত শয়তান না তুমি নাখাই বলে খাইখিনি কে কৰি দে কেলা হয় না जाखांना मारै नांखो दाउनबाय हा जाखांना मारै नांखो मोजां नांदो जानानै बिराद गरमसो नांबाय दङ गरम नांबाय दे मोजाङानो आं बारा गोबाव खामला नङा थांसै था उथिबाय आङो दे आं दा थांनो ओंखारबाय थ' गाइस दे थांसै दे आरो बास टाटा थांसै टाटा थांसै थादो फाइनालि आं न'आव मोनफैबाय थ' गाइस दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनोसै आरो लोगोफोरजों बहुत इन्जय खालामबाय थ' बिदिनो नुबाय थागोन बायदि बायदि भिडिअ थ' बाय बाय बेयावनोसै गोजोन्थों